Promote Boro Zindabad. Zindabad, Zindabad. Promote Boro Long Live. Long live, long live. Hectori Sagari of Horde. Horde, horde. Ruzagara Musari Zindabad. Zindabad, Zindabad. Ruzagara Musari Long Live. Long live, long live. Hector Party Long Live. Long live, long live. Jai UPPL ne. Jai Hector Party ne. Jai Promote Boro ne. Jai Bichar Halam ne. दिनै मा हाबाफारि लानानै नोंसोरो जोङो दिनै बेखौनो फोरमायनो सानो नोंथांमोननि निउसनि गेजेरजों जोंनि नारेंगुरि गामियावहाय माखासे मानसिफोरा जोंनि नारेंगुरि गामिखौ गासिबो बिपिएफआवसो दङ होननानै जोंखौ बुंबाय थादोंमोन निउस मिडियानि गेजेरजों माखासे बिपिएफनि मावथि बिथांमोना नाथाय बे माब्लाबाबो जानो हाया बिनिखायनो जों दिनै नारेंगुरिनि महिला आफादानो महिला आइजो आफादानो दिनै जोंखौ बिदि मानो थाखाय बिदि बुंबाय थादों जे नारेंगुरि गामिया गासिबो बिपिएफआवल' होननानै जोंखौ मानो बानजाब थागोन बे बाथ्राखौ लानानै दिनै सिखार होनो थाखाय बिसोरनि सिगाङाव दिन्थिनो थाखाय जों दिनै साइकेल रेलि लादों जोंनि नारेंगुरि जोंनि साब अफिसनिफ्राय सालायलांनानै जोङो जोंनि जिल्लानि मावख'सिम जोङो साइकेल रेलि लानानै जोंनि सान्दुं अखा जोङो जेबो निउस जायालासे जोंनि थांखिखौ जोङो हास्थायनो लुगैनानै जोंनि मोननांगौखौ जों मोननो लुगैनानै जोङो सान्दुं अखानि गेजेरजोंबाबो सान्दुं गोसानि गेजेरजोंबाबो जोङो बे साइकेल रेलिनि हाबाफारिखौ लादों बे गामि दरसेनिल' ना जोंनि नारेंगुरि गामिनि दाख्लै नारेंगुरि मोनसे गामिनिल' निउसाव नोंसोर गामिनिफ्राय नारेंगुरिनिफ्राय गोबां बिपिएफआव 100% मोनगोन नों बे मा बाथ्रा नंगौना बेथ' नंखाय बे जाहैबाय बुवा दिनै सोंनानै नाय आङो दोलोनि मानसि हिसाबै आङो केन्द्रनि सेक्रेटारि हिसाबै आंनाव सोङालाबासिनो बिथां आइजोमोनावनो बिमा माहारिमोनावनो नोंथांमोनानो सोंनानै नायनो हागोन बे बेसेबां सैथो आरो बेसेबां असैथो खिन्थु बिसोरो ओरैबायदि असैथो बुंगासिनो दङ बिसोरनि बुंनाया बिसोर सानदों नामा ससियेल मिडियायाव नारेंगुरि गामिया बिपिएफआव दंजोबो होननानै दिनै मानो बुंनो हायाखै मानो होबथानो हायाखै जोंखौ होबथाबै जुदि दङब्ला गासैबो ओंखारजोबदों नामा आइजोफ्रा गासिबो दा जोङो 50 जन दङ माखासे साइकेल सालायनो हायै बिसोर थाबोबावदों बेस्राफ्रा माने फैबावगौमोन नाथाय जोङो गारिजों लायोब्ला गारि गुराजों थाङोब्ला जोंहा अफिसनिफ्राय गोबां रां रुफा खरसा जायो बे हिसाबै जोङो आफादखौ जोङो जौगाहोनोब्ला जोङो रां रुफानि गोनांथि गैया होननानै जोङो साइकेलजों दिनै जोङो आवगायबोदों होमबा इउपिपिएल हिसाबै 100% मोनगोन 100% नारेंगुरियाव जोङो बुङो बिपिएफ गैया नङा दङ जोंहा दोलो हिसाबै बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरबो दङ बिसोरनि न'खरफ्रा थाथोंसै बिसोरनि न'खरफ्रा थाथोंसै जों बिसोरखौबो खावलायदोंमोन नाथाय बिसोरो दा ओंखारबोनो हाला बिसोरबो बेसारा बिबान लानाय हिसाबै अब्लाबो दा रायजो राजाफ्रा बुजिनानै सिगां समाव जोङो खम नुदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव जोङो इलेक्सन खाथि हिसाबै ओरैबायदि जुगदान जाफैदों नोंथांमोनहा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नुदोंबो खोमा नै दहायबो जोङो हजोंहाय मिडिया लादों हगारबायबो खोमा नुबाय खोमा जय प्रमोद बर'नि जय ट्रेक्टर पार्टीनि UPPL long live UPPL long live प्रमोद बर' जिंदाबाद रुजुगोरा मोसाहारि जिंदाबाद जय ट्रेक्टर पार्टीनि